बाक्सानि सिमलायाव रिंकी मुसाहारि मुंनि सासे फरायसानि एडमिट कार्ड गोमादों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय गोदान बेदबारि गामिनि रिंकी मुसाहारि मुंनि सासे फरायसुलिनि एडमिट कार्डआ थांनाय 2020 इं मायथाइनिफ्राय गोमानानै दं। एडमिट गोमाजानाय नखरा फोरमायनाय बादिब्ला फरायसुलिया एस.च अनलाइन एप्लाइ खालामनो फैनायावनो गोमादों आरो बे गोमानाया बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सिमलायाव गोमादोंमोन। अदेबानि फरायसुलिया दखान एबा बबेबा हटेल आरो लामाफोराव गदों बेनि जेबो खौरां मोनस्लाबाखै। मख'नो गोनांदि बे एडमिट कार्डआ सोरनावबा थांफ्लांदों एबा सोरबा मोनदोंब्ला खोन्थाहरनो थाखाय फरायसुलिजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। सुलाद लानो एबा हेफाजाब नं 8472 874464 9864954645 एडमिट कार्डनि रल नं 0820365 रेजिस्ट्रेशन नं 03RV0203040480111 आनजादसालि नं B14082 फरायसानि मुं रिंकी मुसाहारि, बिफानि मुं रामेश्वर मुसाहारि, बिमानि मुं सुमुति मुसाहारि, गामि गोदान बेदबारि, लासो बेदबारि, पिन नं 781327, जिल्ला बाक्सा, बिटिआर, आसाम।